गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे भिडिअखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनैनि भिडिअआव जोङो सासे लेक्चारार बा सासे प्रफेसर जानो थाखाय माबायदि सासे फरायसाया फरायनांगौ, माबायदि दावगालांनांगौ बेनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायगोन। सासे लेक्चारार जानोब्लाथाय बा सासे प्रफेसर जानोब्लाथाय बै गथ'आ बा फरायसा सासेया अबे मोनसे स्ट्रिमनि आर्ट्सनि ना साइन्सनि ना एग्रिकालचारनि ना कमार्सनि ना डक्टरनि ना इन्जिनियारिंनि लेक्चारार जाहैगोन बेखौ गिबियावनो थि खालामनानै लानांगोन। मानो होनबाथाय जोंहा आं बुंनाय बेखिनिया गासै फरायनायनि मोनफा मोनफा स्ट्रिम। दा हमना ला आं बुंनि गिबियावनो आर्ट्सनि खोथाखौ बुंनि। आर्ट्सनि जुदि सोरबाफोर लेक्चारार जानोब्लाथाय जोंहा आर्ट्स होननाय लोगो लोगोनो गोबांथा साबजेक्ट दङ। बेयाव दङ जेनेबा पलिटिकेल साइन्स दं, एडुकेसन दङ, इक'नमिक्स दङ, बिदिनो हिस्ट्रि दङ, बिदिनो फिल'सफि दङ, गोबां दङ। दा जाय मोनसे साबजेक्टआव बियो लेक्चारार बा प्रफेसर जाहैनो गोसो दङ, बै साबजेक्टखौ मा खालामनांगोन, डिग्रियाव माने BA फरायनाय समाव मेजर लानानै फरायनांगोन। जुदि पलिटिकेल साइन्सनि लेक्चारार जानोबा पलिटिकेल साइन्सखौ मेजर लानांगोन। जुदि हिस्ट्रिनि लेक्चारार जाहैनोबाथाय हिस्ट्रिखौ बियो मेजर लानानै डिग्रिखौ फरायनांगोन, माने BAखौ फरायनांगोन। आरो BAखौ उथ्रिखांनायनि उनाव बियो मास्टार डिग्रि फरायनांगोन, माने MA फरायनांगोन। आरो MAआव खमैबो 55% मार्क लानो नांगोन। आरो 55% मार्कखौ लाना उथ्रिखांनायनि उनाव बेयो नेट परिखायाव जनो हागोन, नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट। आरो जेब्ला बै टेस्टखौ नेटखौ पास खालामनो हागोन, अब्लानो बियो लेक्चारार जानायनि जिखिनि रोंगौथि बेखिनिखौ जिखिनि नांगौ लेक्चारार सासे जानो बेखिनिखौ बियो बारजोबगोन। आरो नेट पास खालामनायाव मोनसे खोथा, जुदि नेट पास जानायाव मोजां मार्क मोनोब्लाथाय अब्लाथाय बियो JRF मोननाय होनना बुङोबा JRF नांनाय होनना बुङो। जायफोरा JRF नाङो बिथांमोना PhD डक्टर अफ फिल'सफि बेखौ फरायनो थाखाय बा बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय मोनसे चान्स मोनो। अब्लाथाय जेब्ला सासे फरायसाया PhDखौ पास खालामो अब्लाथाय बिथाङा डक्टरेट उपाधि मोनो। अब्ला डक्टरेट उपाधि मोनोब्लाथाय इउनिभारसिटिफोराव एस'सिएट प्रफेसर बा प्रफेसर बेफोरबायदि जानो हायो। आरो कलेजावथ' इजियावनो लेक्चारार बा प्रफेसर जानो हायो आरो जुदि डक्टरेट बा PhDखौ कमप्लिट खालामोबा। थिग बेफोरबायदिनो साइन्सआव फैयोब्लाथाय जुदि साइन्सनि लेक्चारार जानोब्लाथाय मा जागोन, जोंहा साइन्स होननाय लोगो लोगो गोबां साबजेक्ट थागोन। फिजिक्स, केमेस्ट्रि, मेथ्स, जुल'जि, बटानि बेफोरबायदि स्टेटिस्टिक्स गोबां थागोन। दा बैफोरनिनो अबे मोनसे साबजेक्टआव लेक्चारार जानो गोसो बेखौ थिग खालामखानानै जाय साबजेक्टआव लेक्चारार जानो बै साबजेक्टखौ BSc फरायनाय समाव मेजर लानो नांगोन। फिजिक्सनि जुदि लेक्चारार जानोबाथाय फिजिक्सखौ मेजर लानांगोन। केमेस्ट्रिनि जुदि लेक्चारार जानोबा केमेस्ट्रिखौ मेजर लानांगोन। आरो मेथ्सनि लेक्चारार जानोबाथाय मेथ्सखौ मेजर लानांगोन। बेफोरबायदियै दावगालांनांगोन। आरो BScखौ पास खालामनानै मास्टार डिग्रि थामहिनबा MSc फरायनो नांगोन। आरो MScआव खमैबो 55% मार्क लानांगोन। बेनि उनाव नेट परिखायाव जिरायनो हागोन। नेट परिखाखौ पास खालामब्लानो लेक्चारार जानो हागोन। आरो सोरबा जुदि नेट परिखायाव मोजांसिन मार्क मोनोब्लाथाय अब्ला JRF नांगोन। JRF नाङोब्लाथाय PhD खालामनाय चान्स मोनगोन। PhDखौ जुदि कमप्लिट खालामोबाथाय इउनिभारसिटिफोराव बा कलेजफोरावबाबो एस'सिएट प्रफेसर बेफोरबायदि जानायनि चान्स मोनगोन। थिग बेफोरबायदिनो जुदि कमार्स लाइनाव थाङोब्लाथाय कमार्सआवबो गोबां साबजेक्ट दं नालाय, जेरैहाय एकाउन्टेन्सि दङ, बेंकिं दङ, मार्केटिं दङ। बेफोरनिनो जाय साबजेक्टआव लेक्चारार जानो गोसो बै साबजेक्टखौनो मेजर लानांगोन। आरो मेजर लानानै उनाव BCom फरायनांगोन। ओमफ्राय BComआव बेखौ पास खालामनानै उनाव आरो मास्टार डिग्रि फरायनांगोन, थामहिनबा MCom फरायनांगोन। MCom फरायनानै बेयाव खमैबो 55% मार्क लानानै बेनि उनाव नेट परिखायाव जनांगोन। बेनि उनाव नेट परिखा पास जायोबाथाय लेक्चारार जानो हागोन। थिग बिदिनो JRF मोनोब्लाथाय अब्ला PhDबो खालामनो हागोन। बिदिनो प्रफेसर बा एस'सिएट प्रफेसर जानो हागोन आरो। थिग बिदिनो
डक्टर लाइनाव थाङोब्लाबो डक्टर लाइननि थाखायबो डिग्रिया जोंहा मा दंखायो गोबां दं जे MBBS सोरबा MBBS पास खालामो सोरबा BDS पास खालामो डेन्टेलाव आरो थिग बेफोरबायदिनो खायसेफोरा आयुर्वेदिकआव BA MS बेयाव पास खालामो सोरबाबा हमिअपेथियावबो डिग्रि बानायो बेनि उनाव आरो मास्टार डिग्रि लानांगोन मास्टार डिग्रिया मा बिनिया MS मास्टार अफ सार्जारि बा खायसेफोरा MD बो पास खालामो बेनि उनाव लेक्सारार बा प्रफेसर जानो हायो थिग बेफोरबायदिनो इन्जिनियारिंआव जुदि लेक्सारार जानोब्लाथाय मा खालामनांगोन गिबियावथ' डिग्रि फरायनांगोन इन्जिनियारिंना डिग्रिया मामोन BE बेचेलर अफ इन्जिनियारिं बा BTech बेचेलर अफ टेक्न'लजि बेफोरबायदि इन्जिनियारिंनि डिग्रिखौ लाखांनायनि उनाव मास्टार डिग्रि खालामनांगोन मास्टार डिग्रि हिसाबै मेइनलि मिथिजानाया जाहैबाय मा मास्टार अफ टेक्न'लजि थामहिनबा एमटेकखौ पास खालामनांगोन आरो एमटेकखौ पास खालामनायाबो मिनिमाम मार्कआथ' 55%आनो बेखिनिखौ पास खालामखांनानै नेट आनजादाव जनो हायो ओमफ्राय नेटखौ उथ्रिखांबाथाय अबेबा कलेजाव लेक्सारारफोर जानो हागोन आरो जुदि JRF नाङोब्ला माने नेटआवनो मोजांसिन मार्क मोनोबाथाय JRF नांगोन आरो JRF नाङोब्लाथाय PhD खालामनो चान्स मोनगोन PhD खौ पास खालामबाथाय डक्टरेट उपाधि मोनगोन आरो डक्टरेट उपाधि मोनोब्लाथाय अबेबा मोनसे गेदेर कलेज बा इउनिभार्सिटि बा IIT फोराव एस'सिएट प्रफेसर बा प्रफेसर जानो हागोन आरो दा लेक्सारार जानो थाखाय बेफोरबायदिनो गासैबो स्ट्रिमावनो बेफोरबायदियैनो खमैबो मा खालामनांगौ मास्टार डिग्रियाव 55% लानांगौ बेनि उनाव नेटखौ पास खालामनांगौ नेट पास खालामबाथाय मा जायो कलेजफोराव लेक्सारार जानो हायो आरो नेटनि अनगायैबो सोरबा PhD खालामबाथाय मा खालामनो हायो बिथाङा प्रफेसर बा एस'सिएट प्रफेसर जानो हायो आरो बेनिखायनो सासे लेक्सारार जानोब्लाथाय जिखिनि क्वालिफिकेसन बेखिनियानो आरो दा बे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै सोरबाफोर जुदि माबाफोर सोंथि दङब्लाथाय कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आं हानायखिनिखौ फिननाय होनो नाजागोन भिडिअखौ मोजां मोनबायबा बेखौ लाइक खालाम बेखौ शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि गिबि खेबनि थाखाय आंनि नैबे चेनेलाव फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों